जोङो खौसेथि बर' सुबुं आफाद जानानै नैबे समाव बर'नि इयुथ फर्स जि इयुथ स्टुडेन्ट फर्स, बे फर्सखौ गावस्रा गावस्रि जानानै थानायखौ जोङो लुगैयाखै। बर'आव ओरैनोबो दिनैनि नैबे समाव नैबे गासैबो थासारिखौ नायोबा जोङो ज' थालायनानै जि मावनायनि मोनसे बेबस्था, बे बेबस्थाखौ लानांगौ। गुबुन गुबुन संगठन, गुबुन गुबुन मानसिफ्रा दानो हायो, बेयाव बादा होनायनिबो बाथ्रा गैया, बेबो मोनसे थिग। खिन्थु जों सम आरो सुजुग, दिनैनि जि थासारि, बे थासारिखौ नायनानै जोंनिफ्राय जों मोनदांदों दे एट प्रेजेन्ट बेबायदि स्टुडेन्टस इउनियन मोनसे गोदान दानांगौ मोनसे अबस्था जायाखै होननानै जों फोथायो। आरो जोंनिफ्राय जोङो खावलायगोन, गासैबो बर'नि जेसेबां आफादफोर दङ, साफ्रोमबो सुबुङा बर'नि गुबुन गुबुन आफादफोरनि सायाव बुंनांगौ मोनथाया दङ, सोंनांगौ मोनथाया दङ। थ' गावनि बुंनांगौखौ बा गावनि सोंनांगौखौ मोनसे सावरायलायनायनि गेजेरजों, बुंलायलायनायनि गेजेरजों मोनसे राइट डाइरेक्सनाव लांनानै बर'नि थाखाय खौसेयै थानानै खामानि मावनांगौ, नैबे बाथ्राखौसो जोङो बुंनो लुगैयो। आरो बे समाव जिहेथु जोङो खनसे नङा खननै बर' फरायसा आफादखौ टारगेट खालामनानै बेबायदि आफाद दानाय सोमजिनो नागिरबाय थादों, बेयाव बर' फरायसा आफादनि माबा मोनसे दुरबल दं नामा? थोंजोङै आङो बेबायदि होननानै सानाखै। आङो एसे आगोलावबो बुंखादों जे साफ्रोमबो बर'हानो, जिहेथु बर' फरायसा आफादानो जा बा बर'नि गुबुन गुबुन आफादफोर, बे आफादफोरनि मावनाय दांनायनि सायाव गाव गावबागाव बुंनोनि मोनथाय, बे मोनथाया दङ। जिहेथु गुबुनफ्रा बुङोबा बे बुंनायखौ खोनासंनानै बिथांमोनहा मा लुगैदों बेखौ सावरायलायनायनि मोनसे बिथा खालामनांगौबो गासैबो आफादफ्रा थायो। बेनिखायनो जोंनिफ्राय जोङो थोंजोङै बुंनो लुगैदों, जुदि माबाफोर दंमारथारोबा जोङो सावरायलायनायनि टेबोलाव फैनांगौ। आरो गासैबो आफादफ्राबो जुदि आफादफोरखौ सोरबाया टारगेट खालामनानै बुंदोंब्ला दा मा बुंनो नागिरदों, बे बाथ्राफोरखौ लानानै गुवारै सावरायलायनाय मोनसे प्लेटफर्मनि गेजेरजों राइट डाइरेक्सनाव जों थांनांगौ। आरो बे समाव जिहेथु जोंनि गोथार बर' फरायसा आफाद, बे बिथांमोननि माखासे दैदेनगिरि बिथांमोना बिथांमोननि जिथु आफाद गोदान दानायाव गाज्रि रोखोमै बुलाय सिलाय खालामहैदों, बेयो बेसेबां गनाय जायो? आङो दहायबो जोंनो जिहेथु सान्थि नांगौ, दाख्लै बावै एकर्ड जादों, एकर्डनि दफाफोरखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौनि बाथ्रा दङ। थ' गासैबो बेसादखौ नायनानै जेखि आफादानो जाया मानो, आं सानदों नैबे समाव जोङो बेबायदि दाङाबाजि बा दावराव दावसि खालामनाया बानजानाय नङा। जिहेथु जों दाख्लै एकर्ड खालामदों, एकर्ड इमप्लिमेन्ट खालामनांगौ गोबां दफाफोर जोंहा दाबो दङ। बैफोरखौ इमप्लिमेन्ट खालामनो थांनायाव जोङो आलदा आलदा गावस्रा गावस्रि थाङोबा खिन्थु जोङो जोंनि एकर्डनि जि मोनथायफोर जों मोननांगौ एकर्डनिफ्राय, बेफोरखौ मोननायनिफ्राय जोङो गोजानाव थानांगोन। जिहेथु गुबुना जोंखौ गावस्रा गावस्रि जानायखौनो लुगैगोन, खिन्थु जोंथ' बुंबाय थादों खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय जे गासैबो बर'नि आफादफ्रा जयै रायलायलायनानै बर'नि थाखाय मा मा मावनांगौ दङ, मारै लाङोबा मोजां जागोन, बिनि मोनसे आबहावा एबा मोनसे प्लेटफर्म जोङो खालामना लानांगौ। आरो बेयाव गासैबो आफादफ्रा ज' ज' जाजाय सावरायलायनायनि गेजेरजों खामानि मावनायनि जि आबहावा बेखौ बानायनानै लानांगौ। आरो बे समाव जिहेथु जोङो बिटिसि, दानि बिटिआर, बेखौ लानानै गासै बुहुमाव जेसेबां बर'फोर दं बेखौ लानानै जों गोग्गायो, नाथाय बिटिसिनि सिङाव बा बिटिआरनि सिङाव बेबायदि दावराव दावसि जायोब्ला जोंनि गुबुना जोंखौ नेवसिनायाव गोबां आग बारायगोन, बेनि समाव जोङो बेखौ खोब मोजाङै सिन्था खालामनांगोन। दहाय आगोलावबो जोङो बे बाथ्राफोरखौनो लानानै सावरायदों। जिहेथु बिटिसि एबा दानि बिटिआर, बे जोंनि बर'नि उथुमाय, जे बर'नि मोनसे बिथा, बे बिथाखौनो लानानै बुहुमनि गासैबो बर'फ्रा गोग्गायो एबा बेखौनो रल मडेल हिसाबै लानानै गुबुन गुबुन हादोदाव थानाय, हादोरसाफोराव थानाय गासैबो बर'फ्रा सोलिनो नाजायो। बेनिखायनो जोङो लुगैदों जे बिटिआर एबा बिटिसि बे ओनसोला मोनसे मडेल जानांगौ। थ' बिटिआर आरो बिटिसिआव। दला दलि जानानै राजनितिकनि माखासे दहाय होलायनानै जुदि बाथ्राखौ बुंलायलायबाय थायोब्ला बे थिग जानाय नङा। ओंखायनो जोंनिफ्राय जोङो स्ट्रेट फरवार्ड, खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय जोङो स्ट्रेट फरवार्ड बुंबाय थादों जे अराजनैतिक संगठनफ्रा अराजनैतिकभाবে थानानै अराजनैतिक प्लेटफर्म मोनसे बानायनानै बर'नि थाखाय मा मावबा मोजां जायो बेखौ जोङो सिन्था सरसा खालामनांगौ। जाय बिथांमोनहा राजनिति खालामदों, बर'नि जाय दैदेनगिरि बिथांमोनहा राजनैतिक हान्जाफ्राव दङ, मावनो नागिरदों, बेनिखायनो राजनैतिक दोलोफ्राव थानाय बर'नि दैदेनगिरिफ्राबो मोनसे मोजां राजनिति खालामनायनि गेजेरजों मोजां आबहावा दालांनो नाजानांसिगौ होननानै जों खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय खावलायनो लुबैयो। जोबथारनायाव जिहेथु जोंनि बर'नि गेजेराव गोबां गावस्रा गावस्रि जानो नागिरदों आरो राजनिति भाबै गोबां जोंहा खैसाराव गोलैनानै दं, बेफोरखौ नोजोर होनानै खौसेथि बर' सुबुं आफादा बेबारनिफ्राय माबायदि हाबा मावलांगोन थांखि लादों? जोङो जोंनिफ्राय मोनसे एक नम्बर बाथ्राया जागोन जोङो ज' खालामनाय। गासैबो बर'नि जेसेबां दल संगठन, बर'नि माहारियारि आफादफोर, बे आफादफोरखौ ज' रायलायलायनायनि गेजेरजों, ज' मोनसे जालायनायनि गेजेरजों, जोङो रायलायलायनायनि गेजेरजों बर'नि थाखाय खामानि मावनाय, बेनो एक नम्बर थांखि जागोन। जोङो सान्थि भाबै खामानि मावनांगोन। एबार ओंखायनो जोङो 8थि बोसोरारि जथुमा जि जोंनि लांहिनाव जागोन, कार्बि आंलंनि लांहिनाव 25, 26 आरो 27, बिनि 26 दे खालि, 26 अक्ट' खालि जोङो मोनसे सावरायमेल जोङो लानो नागिरदों। बर'नि गासैबो माहारियारि आफादफोरनि दैदेनगिरि बिथांमोनखौ जोङो हांख्रायगोन। जोङो इतिमধ্যे प्रग्रामा जोंना ओंखारबाय। गाबोन समफोरनिफ्राय जोङो गासैबो अराजनैतिक जि बर'नि आफादफोर दङ, बे आफादफोरखौ लेंनानै रायलायलायनायनि गेजेरजों मोनसे रिजलिउसन एडप्ट खालामनानै बे रोखोमै खामानि मावलांनो थाखाय जोङो खौसेथि बर' सुबुं आफादा थाम थिम जों खालामबाय थादों।